Oh, there's a chance. Can he score from there? He scored the first goal. एशियानि बयनिख्रुइबो गोजामसिन गेलेनाय बुंब्ला डुरान्ड कापखौनो बुंनो नांगोन जाय गेलेनायखौ 1988 इं मायथाइयाव सिमलायाव जागायजेनदोंमोन बे गेलेनायखौ बिटिआरनि बिखा क'क्राझाराव लाबोनो हानाया जोबोरैनो बाखनायथाव आरो गोग्गाथाव बे गेलेनाया फैगौ 5 आगस्तनिफ्राय जागायजेनगोन थारैनो बिटिआर हालामनि थाखाय जोबोरैनो गोग्गाथाव खौरां दिनै आसामनि जानानै बड'लेण्ड एफसीआ बाहागो लागोन 132थि डुरान्ड कापआव बे जोबोरैनो बर' माहारिनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा मानोना आसाम बिमुं लाखियालासिनो बड'लेण्ड एफसी बिमुं होना बर' हारिनि मुंखौ गोजौ फारसे दावखोलांहोनायाव मदद होदों बे हानजायाव बर' हारिनि गोबां लाइमोनफोरखौ गेलेनाय नुनो मोनगोन नाथाय बे बेसेबां गिदिर जाफुंसारनायखौ दिनै खायसे सुबुंफ्रा थुलुंगानि अनगा गावजों गाव मुं सुलायनायखौ नुनो मोनदों समाजारि बिजोङाव गोसारनाय मोनसे भिडिअ'आ बे भिडिअ'आव आर'नाइ सोनायखौ लाना गोबां गावजों गाव बांसावलायनायखौ नुनो मोनदों नाथाय मिथिनाया जोबोरैनो गोनांथार मैयानि डुरान्ड कापनि टुर एबा ट्रफी दैथिंनायखौ इन्डियान आर्मियासो बानजायनाय जादोंमोन बे हाबाफारियावनो बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' अल इन्डिया फुटबल फेडारेशननि आफादगिरि कैलान चुबे मन्त्री नन्दिता गार्लजा मन्त्री इउजि ब्रह्म बिथांमोनखौ आलासि महरै हांख्रायना लाबोदोंमोन इन्डियान आर्मिया बे हाबाफारिनि बाहागो लानाय आलासिफोरखौ इन्डियान आर्मिया अनथोब होना बरायना लानायखौ नुनो मोनदोंमोन नाथाय बेखौनो लाना बिटिआर सरकार आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'खौ मुं सुनायखौ नुनो मोनदों बे बाथ्राखौबो मख'नो नांगोन दि इन्डियान आर्मिनि मेजर जेनेरेल दिनेश हड्डा बिथाङा बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'खौ जोबोरैनो बाख्नायनायखौ नुनो मोनदों आरो बिथाङा बुंदों गुबुन गुबुन जायगाफोराव ट्रफी टुर खालामनायाव एसेबां बुरजा रायजो राजाफ्रा बाहागो लानायखौ नुनो मोनाखैमोन नाथाय क'क्राझाराव नुनो मोननानै जोबोरैनो गोजोननाय फोरमायदों आरो बे ओनसोलनि सुबुंफ्रा गेलेनाय फारसे रोंगौथि दं होनना फोरमायो सिक्किम रायजोआव दावबायहैनो गोसो जानाय दावबायारिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां बिटिआर आरो आसामनि बायजो सिक्किम रायजोआवबो दंसै दावबायारिफोरनि थाखाय गंसे बर'नि मोजां सिखोन साखोन हटेल साया ब्रह्मनि नाजानाय आरो सामलायनायाव दायो दावबायारिफोरनि थाखाय सिक्किमनि गेंटकआव खुलिदों हटेल साइमन गेंटकनि चिफ मिनिस्टार थाग्रा बांलानि साखाथि फ्लावार श'नि JN र'डआव बर'नि साइमन हटेल दंसै जुदि सिक्किम रायजोआव दावबायनो थाङोब्ला नैबे हटेल साइमनआव दावबायारिफ्रा हर थानो हागोन गासैबो खाबुगोनां साया ब्रह्मनि हटेल साइमनआव जायखिजाया समावनो दावबायारिफ्रा रुमखौ बुकिं खालामनो हागोन लोगोसेनो सोरबाफोर दावबायारिया सिगांग्रो रुमखौ बुकिं खालामनो सानोब्ला नैबे मबाइल नाम्बार 6296623149 आरो 70112225
908 आव थोंजों स्लट लाहरनो हागोन।